बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनि बानजायनायाव गोजोन खौसेथि जौगाथाय आरो थामोनथानि थाखाय नैथि गोथार बाथौ खेराइ फोरबोखौ दिनै सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सिमोन सापरि सानजारि नोगोरनि बोखावजायै लखिमपुर जिल्लानि बारग' बिएलटि अनसाय आफादनि मावखुलियाव खुंनाय जायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि आरो BKWACनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनीश्वर बसुमतारिया। लोगोसे BKWACनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा रमिय' पि नार्जारि, BKWACनि EM अनिल बसुमतारि आरो गुबुन गासैबो EMफोरानो बाहागो लायो। बे हाबाफारियाव खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारि, गाहाय नेहाथारि पीताम्बर ब्रह्म, बिटिआरनि बायजोनि बारग' बिएलटि अनसाय आफादनि गाहाय नेहाथारि बिस्थिराम नार्जारि आरो बिटिआरनि बायजोनि सिङाव थानाय गासिबो बर' माहारि आफादफोरा बाहागो लायो। मख'जाथावदि बे हाबाफारियाव गोबां रायजो राजाफोरबो बाहागो लानायखौ नुनो मोन्दों। बर'फ्रा खेराइ फुजाखौ माने बोसोरफ्रोमबो होयो गोबाङावनो, आरो बे जाबाय गोदो गोदायनि सानस'नो हायै समनिफ्रायनो जोंनि आजै आबौमोननि दिननिफ्रायनो सोलिबोनाय। आरो जोङो बर'फ्रा बयबो फोथायो जे बे संसाराव इसोर दङ, आरो बे इसोरखौ बर'फ्रा बाथौ बोराइ होननानै बुङो। बे बाथौ बोरायानो बे गासिबो बुहुमनि, बे संसारनि बेनो सोरजिगिरि आरो बेनो खांगिरि आरो बेनो फोजोबस्रांगिरि। गतिके बेनि सायावसो जों गासिबो दिनै सोनारनानै दङ। बे हिसाबै बिनि सायाव फोथायथि लाखिनानै जेब्लायबो आफा बोराइ बाथौखौ सिबिबोयो, बावथाय बावबोयो जों जि मोनो। आरो खैफोद आफोद जों बेनावनो बिनिफ्राय बारग'नायनि राहाखौ बियो, आरो बायदिसिना खामानियाव जाफुंसार जाहोनो थाखाय जोङो बोर बियो। दा बेबायदि जों जेब्लाबो बाथौ फुजाखौ गोदो गोदायनिफ्रायनो होबोदों। दा बेवहाय खेराइ फुजा होदों। खेराइया जाहैबाय बाथौ बोराइजों लोगोसे बर'नि जेसेबां मोदाय मोदायजोफोर दं बिसोरखौ हांख्राय हरनाय। बे मोनसे सम्पुर्ण फुजा। जेरैबायदि गुबुन गुबुन हारि माहारियाव माखासे खान्थि दं जे बयबो दिनै हारसाफ्रा हरिखौ, कृष्णखौ फुजा खालामो, नाथाय बिसोरो मालाबा मालाबा भागवत पाठ खालामो, पुर्णांग भागवत पाठ, जेराव मालाबा 7 दिन मालाबा 15 दिन। आरो बे भागवत पाठआव बिसोरनि बिष्णु भगबाना माब्ला माब्ला श्री कृष्ण महरै, हरि महरै, राम महरै आरो गुबुन गुबुन मुङै अबतार लानानै बा जोनोम लानानै बे संसारखौ रैखाथि होनो थाखाय खामानि मावफैया, बेफोरखौ बुजायनाय जायो, फोरमायनानै होनाय जायो। थिग जोंनाबो बे संसाराव आफा बोराइ बाथौ बियो जोंनि थाखाय मायाव जेन'बा जोंनि जिउ खांनायाव मदद होबोदों, जोंखौ खांबोदों आरो जोंखौ रैखाथि होबोदों। लोगोसे बिनि अनगाबो आइ बिमा माइनावनिफ्राय लानानै गुबुन गुबुन मोदाय मोदायजोआ जोंखौ जानाय लोंनाय अभाब गैयै, धोन सम्पति, बिनि उनाव सोलोंथाइ, समाजनि खान्थि बायदिसिना बेफोर बेलायाव जोंखौ गियान होफैदों बा गियान होदों। बेफोरबायदि मोदाय मोदायजोखौबो खेराइ फुजायाव हांख्राय हरनाय जायो। ओंखायनो बियो मोनसे बर'फोरनि आबुं फुजा। जों बोराइ बाथौखौनो सिबियो, नाथाय बोराइ बाथौजों लोगोसे ओइदिन जों बयखौबो हांख्राय हरो। थारमाने जोङो दा चिफ मिनिस्टारल' नङा, जोंनो इडुकेसन मिनिस्टार, फाइनान्स मिनिस्टार, एग्रिकालसार मिनिस्टार, इन्डास्ट्रि मिनिस्टार सबखौनो नाङा होमबा। गतिके बे मालाबा चिफ मिनिस्टारजोंल' जाया, डिपार्टमेन्टनि मिनिस्टारखौबो नांगौ होननानै बयखौबो लेंहरा होमबा मिथिङाव। थिग दिनै बर'फ्रा खेराइयाव बेबायदिनो जोंनि गासैनिबो गोहोगोरा बा गोहोनि बिगोमा बे मोदाय मोदायजोफोरखौबो खेराइयाव हांख्राय हरनाय जायो। आरो जों हांख्रायनाय लेखा स्वयं बे इसोर बोराइ बाथौजों लोगोसे आइ बिमा माइनावजों लोगोसे गुबुन गुबुन मोदाय मोदायजोआ मानसिनि सोलेराव हाबफैनानै बिसोरो जोंनि बावथायखौ मोसा मोसा जालाङो आरो बायदिसिना बोसोन होनानै थाङो। आरो माबाफोर मोनथिनो लुगैयोब्ला सोङोब्ला बेखौबो मालाबा मालाबा जोंनि मोदाय मोदायजोफ्रा आरो आफा बोराइ बाथौआ, आइ माइनावा खोन्थानानै
थाङो। दा बे सोलिबोनाय मोनसे हुदा आरो बे हिसाबै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जिहेतु दा गोदानै दाजादों, बिथांमोना जाहाथे बे काउन्सिलखौ मोजाङै सालायनो हायो, बे काउन्सिलाव गासै बर'फ्रानो आलो गोजोनै रायजो मोनजायो, अनलायनानै थानो हायो आरो बेवहाय जेबो खैदां खैफोद जाहाथे फैया, बिनि थाखाय बोर बिनानै दिनै बिथांमोना बेवहाय नैथि खेबनि थाखाय खेराइ फुजाखौ होदों, खेराइ फोरबोखौ होदों। गोदो गोदाय सरकार गैयामोन, जों सरकाराव गैयामोन, गोदो गोदाय गारि मटर गैयामोन, गोदो गोदाय बेफार बानिज्य गैयामोन, ओंखायनो खेथि बाथिल' खालामोखाय माने गोदो गोदाय बिदिनो आघन मागो बेयाव जानायखौ जों इसोरनोबो बावनाय बे हिसाबै होयो। बिनि उनाव बैसाग फैनाय लोगो लोगो जोङो गोदानै आबाद मावनोसै, बे हिसाबै जोङो आबादनि थाखाय जोङो इसोरनाव माने बोर बिनानै खालामो। बिनि उनाव कार्तिक मासाव माने माइआ बिथराय थयोबा, गोरबोआव माइआ थाफैबाय, बे जाहाथे थेफा जाया, गुग्ला जाया, मोजाङै मोजां ओंखारो, बिनि थाखाय जोङो खाथि गासा सावनानै आइ बिमा माइनावखौ बे समाव हांख्रायहरो। गतिके गोदो आबादल'मोन, दा ओंखायनो सोरबा बेफार मावदों बेबो गणेश फुजा होगोन, नङा होमबा? सोरबा राजखान्थि खालामदों बेनो गोहो नांगौ, मोजां सालायनो हानाय गियान नांगौ, सोरबाया गारि घरा बायदिसिना माने दानाय लुनायनि खामानि मावदों, बिसोर बिश्वकर्मा फुजा होदों। दा समजों फैयै फैयै दिनै बर'फ्राबो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जाहोनाव माने आफा बोराइ बाथौ आरो गुबुन गुबुन मोदाय मोदायजोखौ फुजा होयो। दा दिनैबो ओंखायनो बे खेराइखौ बर' कसारि अट'नमास काउन्सिला मोनसे राजखान्थियारि भाबै बे काउन्सिलखौ खुंनाय, बे काउन्सिलखौ मोजाङै मोजां खांनायाव बानायाव जाहाथे जेब्लायबो जाफुंसारो आरो बिनि थाखाय आफा बोराइ बाथौ आरो गुबुन गुबुन मोदाय मोदायजोआ जेब्लाबो जाहाथे बोर सारस्रियो, बिनि थाखाय बिथांमोना होदों। नैथि गोथार बाथौ फोरबो बेखौ बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायनि बानजायनायाव दिनैनि बे अक्ट' सानजारि नोगोर सिमानसाफुरि खुंनो बा बानजायनानै खुंगासिनो दङ। थांखिया जेबो नङा जे जोङो गुबैयैहाय जोंनि थांखि थाखाय बा जोंनि मावनो लानाय जि हाबाफारिफोर बेफोर मोजाङै जाफुंलांनांगौबा गिबियाव जोंहा फोथायनाय मोनसे थानांगोन मानसिनाव। बे फोथायनायानो जाहैबाय इसोरनि फारसे जोंहा सिबिनाय फोथायनाय बे थानांगौ। आरो बे गैयाब्ला जोंनि मावनो साननाय बा जोङो जाय हाबाफारिफोरजों मोगा मोगि जागासिनो दं बा जालांनांगोन, बेफोरजों जुजिनानै सौसिलांनांगौआबो जोङो साननो हाया। ओंखायनो इसोरनि नाम लानानै जोङो जोंनि खामानिफोरखौ मावनो गोनां जायो। गुबैयै थांखिया बेनो, जोङो जोंनि गेजेराव बर'फोरनि जि मोनसे हालोद बा दिनैनि खौसेथिनि अलखद सम, जाय समा जोंखौ दिनै बुंनो थाङोबा जिंगासि होयो। बेखायनो जोङो लुबैयो बर' कसारि अनसाय गावहाय खुंथायनिफ्राय गोजोन खौसेथि आरो जौगाथाय लोगोसे थामोनथा बेखौ बिथा खालामनानै दिनैनि बे खेराइ फोरबोखौ जोङो खुंदोङो। बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाया आरो जोंनि गुदि धोरोमानो बाथौ धोरोममोनखाय बे धोरोमनि गेजेरजों जोंनि मानगोनां आसाम एसेम्ब्लिनि आयेन आफादनि बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारि बिथांनि बिथोन बायदियै बिथाङानो दिनै गारजेन बुंनो थाङोबा दिनैहाय जोंनि बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाय मोनफैनाय गुदियाव मानगोनां बिस्वजित दैमारि बिथांनि बिहोमा आरो मोनसेया जाहैबाय जोंनि दानि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिहोमा। बिथांमोननि थागिदायाव बिथांमोननि जोथोनावसो बर' कसारि अनसाय गावहाय मोगथां महर मोनफैदों, जाफुंफैदों, जों बेखौ बुंनो हायो। ओंखायनो बिथांनि बोसोन बायदियै जोङो बर' कसारि अनसाय गावहाय खुंथाया बानजायनानै दिनैनि बे नैथि गोथार बाथौ फोरबोखौ जोङो सानजारि नोगोर सिमानसाफुरि जोंनि एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटि बा बारग' बिएलटि अनसाय आफादनि मावखुलियाव जोङो खुंनो लानाय जादों बा जों खुंगासिनो दङ। बे